खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ हरखाब आसामाव सानसेयावनो 9 कर'ना भाइरास पजिटिभ सन्देरजानाया गासै बांबाय 53 सिम। कर'ना भाइरासजों थैनाया आसामाव 2 सिम बांबाय। त्रिपुरायाव आरोबाव 68 बेटालियननि 24 BSF जवानाव कर'ना भाइरास पजिटिभ। कर'ना भाइरासनि गेजेरावनो 16 मेनिफ्राय जार्मानियाव फुटबल मेच जागायनो लाहार फाहार। आसामनो मोनद' हारिसाजों लोगोसे गार' आरो हाजंखौबो एसटिआव थिसनगोन होनना फोसावनाय खौरांखौ गोख्रोङै नायबिजिरनो दाबि दैखांदों गार' फरायसा आफादा। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा 4 लिरगिरिनो अनलाइन खन्थाइ बादायलायनायनि बान्था गथायदों। अदालगुरि जिल्ला एबसुआ थाखो 9 आरो थाखो 10 नि थाखाय डिजिटेल क्लासनि राहा खालामदों। औरंगाबादाव 15 मुजिरा मावग्राया रेलगारिजों दानस'जादों। अरुणाचलाव खामानि मावनो थाहैनायफोरा आसामाव फैफिनबाय। मुसलपुराव बुद्धनि 1564 थि जोनोम सान फालिदों। बायजोआव थाहैनाय सा 2065 सुबुंखौ लाबोनो आसाम पुलिसा होदों गं 375 बास। दानिया आबुं रादाब। बिस्तिबारखालि मोनाबिलियाव 40 मिनिटनि गेजेरावनो आसामाव 9 कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट मोननायनि सुलुं होदों देहा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मन्त्रि शर्माया गावनि टुइटनि गेजेरजों रोखायै मिथिहोनाय बादिब्ला राजस्थाननिफ्राय फरायसाफोर लाबोनाय बासआव फैनाय काछारनि 4 सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारदों। बे रिपर्टखौ होनायनि 40 मिनिटनि गेजेरावनो मन्त्रि शर्माया आरोबाव गुवाहाटीआव 4 सुबुंनाव कर'ना भाइरास मोननायनि रिपर्ट होबावो। गुवाहाटीआव जानाय 4 कर'ना भाइरास बेरामिनि गेजेराव सासेया आसामनि बायजोनिफ्राय फैनाय आरो बिखौ सिगांनिफ्रायनो क्वारेन्टाइनआव दोनखादोंमोन। मख'थावदि बिस्तिबारनि मोनाबिलि 9:30 रिंगासिमहालागै आसामाव कर'ना भाइरास सन्देर जानायनि बिबाङा 45 मोन आरो 10:30 रिंगानि उनावनो 53 सिम बाङो। कर'ना भाइरासजों थैनाया आसामाव 2 सिम बांबाय। मख'थावदि गुवाहाटीआव गोदानै मोननाय कर'ना भाइरास सन्देरजानाय 4 नि गेजेराव 16 बोसोरनि सासे हिन्जावसाखौ थैखांनायनि उनावसो कर'ना भाइरास पजिटिभमोन होननानै फोरमान मोनदों। सुलुंनि बादिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो गगा, गुजुनाय, लोमजानानै थानाय हिन्जावसाया बुधबारखालि थैयो जायो आरो बिनि रिपर्टआ बिस्तिबारखालि गमामायैनो पजिटिभ ओंखारो। त्रिपुरानि आम्बासायाव थानाय 68 नं बेटालियन BSF नि 24 जवानाव कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारबावदों। त्रिपुरानि गिबि मन्त्रि बिप्लब कुमार देबआ सरकारि बिथिंनिफ्राय बिस्तिबारखालि मोनाबिलियाव बे रिपर्टखौ मिथिहोयो। बेजों लोगोसेनो त्रिपुरायाव कर'ना भाइरास सन्देर जानाय बेरामिया 88 सिम बांबाय। मख'थावदि कर'ना भाइरासआ त्रिपुरायाव 138 बेटालियन BSF नि जवानफोरनाव फारि फारि सन्देरलांनायनि उनाव 68 नं बेटालियन BSF नावबो सन्देरनाया रैखाथि बिफाननि जवानफोरनि थाखाय जिंगानांगौ आयदा जानानै फैदों। मुलुगनाङै साग्लोबनाय कर'ना भाइरासनि गोसारनाया जार्मानियावबो थाबथायाखै। नाथाय जार्मानिया 16 मेनिफ्राय फुटबल मेच जागायनो लाहार फाहार खालामदों। कर'ना भाइरासनि थाखाय थांनाय मार्चनिफ्राय बन्द जानानै थानाय इउरपनि मुंदांखा फुटबल बादायलायनाय बुंडेसलिग फुटबल लीगखौ 16 मेनिफ्राय जाफिनगोनब्लाबो नायगिरिफोर थानो मोननाय नङा होनना सुलुङाव बुंदों। बबेखानि स्टेडियामाव फुटबलार आरो बानजायग्रा सोद्रोमाफोराल' हाबनो मोनगोन। मख'थावदि मुलुगनि मादाव कर'ना भाइरासजों बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय जायगानि गेजेराव जार्मानिया 7थि जायगायावनो दङ। खमैबो 1,07,000 सुबुङा कर'ना भाइरासजों सन्देरजाबाय आरो 7,000निबो बांसिन सुबुङा थैबाय। कर'ना भाइरासनि थाखाय जार्मानिया होनाय खान्थि बादियै मेचनि समाव स्टेडियामाव गासै 300नि बांसिन मानसि हाबनो मोननाय नङा। बेबो गेलेगिरि, सामलायगिरि, बानजायगिरि आरो फुटबल मेचजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरल' थानो मोनगोन। बिबिसिनि मोनसे रिपर्टनि बादियै जागायफिननो गोनां फुटबल मेचखौ बन्द दरजानि सिङाव गेलेगोन। बिस्तिबारखालि बे फुटबल लीगआव बाहागो लानाय मोन 36 क्लाबा अनलाइन जथुमा जानानै सावरायलायनायनि उनाव 16 मेनिफ्राय गेलेफिननो थाम-थिम खालामो होननानै सुलुङाव बुंदों।
करना भाइरास अलखदनि गेजेरावनो आसामनि मोनद' हारिसानो एसटि होनाय लोगोसे गार' आरो हाजंखौबो एसटि आदाराव थिसननाय जासिगोन होननानै साननैसो सिगां मोनसे असमिया टिभि निउज चेनेला खौरां ओंखारदोंमोन। बे खौरांनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनानै थाबैनो नायबिजिरनो सरकारनिसिम दाबि दैखांदों गार' फरायसा आफादा। आसाम गार' फरायसा आफादा मोनसे प्रेस बिबुंसानि गेजेरजों बुंदों दि गार' आरो हाजंआ संबिजिरारि खान्थि बायदियै थांनाय 2003 मायथाइयावनो एसटि फारिलाइयाव थिसन जाखानाय। बबेखानि सिगांनिफ्रायनो एसटि फारिलाइयाव थिसन जाखानाय गार' आरो हाजंखौ गोदानै मोनद' हारिसाजों लोगोसे एसटि आदाराव थिसनगोन होनना खौरां गोसारनाया गार' आरो हाजं फोलेरखौ गोनो गोथोआव खोख्लैनायजों लोगोसे हारिनि मान खहा खालामदों होनना गार' फरायसा आफादा बिबुंसाराव बुंदों। बबेखानि बे खौरांनि सायाव आसाम सरकारखौ गोख्रोङै नायबिजिरनांगौ होननानै गार' फरायसा आफादा दाबि होदों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा 6 मे खालि आफादनि नैथि गायसं सानजों लोब्बा लानानै बानजायनाय अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव 4 लिरगिरिनो बान्था गथायो। बाक्सा जिल्लानि थानेश्वर बर' आरो देबसिं बसुमतारिनो फारियै सेथि आरो नैथि बान्थाखौ गथायो। थामथि बान्थाखौ सानै लिरगिरि फारि क'क्राझारनि बिजित कुमार ब्रह्म आरो सान्तिपुर बिश्वनाथनि हायनाश्री नार्जारिनो गथायो। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सा 52 लिरगिरिया बाहागो लादोंमोन होननानै जोंनिसिम सुलुं हरदों। लकडाउननि समाव फरायसालियाव फरायहैनो हायैनि थासारिखौ नायनानै अदालगुरि जिल्ला एबसुआ मोनसे डिजिटेल क्लासनि राहा खालामदों। अदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बाबुल बरुवा सुलुंनि गेजेरजों फोसावनानै होनाय बादिब्ला बे डिजिटेल क्लासआ गुबैयै सानखान्थि, बिगियान आरो इंराजि ग्रामार आयदानि सायाव जागोन। मख'थावदि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ अनलाइन क्लास खालामनाय समाव फरायसानि दिथागिरि, बिगोमा एबा बिमा-बिफा जायखिजाया सासेया गावनि एन्ड्रइड मबाइलखौ होथ'नानै मोनाबिलिनि समाव 1 घन्टानि थाखाय फरायसाफोरजों लोगोआव थाफानो खावलायदों। बबेखानि 7 मे अक्ट'निफ्राय जागायनाय बे क्लासआ सानसेयाव मोनसेल' क्लास जागोन होनना अदालगुरि जिल्ला एबसुआ फोसावनानै होदों। लकडाउननि थाखाय गारि मटर गैयि जानायाव न' फारसे थांनो ओंखारनाय सा 15 मुजिरा मावग्राया मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव गोग्लैनानै जिउ खोमानांबाय। सुलुंनि बादिब्ला महाराष्ट्रनि गंसे स्टिल फेक्टरियाव खामानि मावग्रा सा 18 सुबुङा गावसोरनि न' मध्य प्रदेशआव थांनो ओंखारदोंमोन। बबेखानि लकडाउननि थाखाय रैखाथिनि जुनै खारहोनाय स्पेशेल ट्रेन हमनो थाखाय बिसोर फेक्टरिनिफ्राय औरंगाबाद रेलवे स्टेशनसिम रेल लामाजों थाबायै थांदोंमोन। स्टेशनखौ मोननो गोबाव थाबावनायलाय बिसोरो लकडाउनखाय रेलगारि गंसेबो खारबोनाय नङा साननानै रेल लामायावनो उन्दुदोंमोन। नाथाय सोरांसि बुब्लियाव गंसे जोबोद गोबारै खारबोनाय मालगारिया बिसोरखौ दानस'लाङो आरो सा 15 मुजिरा मावग्राफोरा जिउ खोमानाङो। बिसोरनि लेथेर-फेथेर जानाय थफ्ला-थफ्लि आरो सि जोमफोरखौ नायनानै बिसोरखौ न' फारसे थांनो ओंखारदोंमोन होनना रेलवे बिफाना रोखा खालामदों। मध्य प्रदेश सोरखारा बे जाब्रबथायाव थैनाय साफ्रोमनि न'खरनो 5 लाख राङै अनसुंथाइ फोसावदों। गुबुन गुबुन खामानिनि थाखाय अरुणाचलाव थाहैनाय मानसिफोरा अरुणाचलनिफ्राय आसामाव हाबफैफिनदों। मख'थावदि गुबुन गुबुन जायगानिफ्राय अरुणाचलाव थाहैनाय मानसिफोरा लकडाउननि थाखाय थांनो फैनो हायै जानानै नांथाना दङमोन आरो लकडाउना एसे गुरुं जानाय लोगो लोगो आसामाव हाबफैयो। बबेखानि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय थाहैनाय मानसिफोराबो आसामजों थांनांगौ जानायलाय आसाम अरुणाचल सिमनानि राजगड़ हलंगि जानानै आसामाव हाबफैदों होननानै सुलुङाव मिथिहोदों। बौद्ध धोरोमारिफोरजों इसोर होननानै सिबिजानाय बौद्धनि 1564 जोनोम सानखौ बिस्थिबारखालि बाक्सा जिल्लानि मुसलपुरावबो फालियो। सुलुंनि बादिब्ला थांनाय माखासे बोसोरनिफ्राय बाक्सानि गुबुन गुबुन जायगायाव बौद्धनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिबोदोंमोनब्लाबो देग्लाय जिल्लानि सदर थावनि मुसलपुरावल' सिबिनायनि नेमखान्थिखौ खालामो। ओनसोलनि मोनसे सरकारि नङै फसंथान आफाद बुद्धिस्ट आर्ट एडुकेशन एन्ड डेभेलपमेन्ट ससाइटिनि जोहै बे हाबाफारिखौ धोरोमारि खान्थिनि गेजेरजों बानजायो। बबेखानि बुद्धनि जोनोम सान फालिनाय बे हाबाफारिखौ लकडाउननि खान्थि बादियै ससियेल डिस्टेन्सिंखौ लाखिनानै बानजायनाय जायो होननानै बाक्सानिफ्राय बिनय कुमार बरुवा खौरां हरदों।
आसामनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव खामानि दामानि मावनानै थाहैनाय सा 2056 सुबुंखौ लाबोनो थाखाय आसाम पुलिसा गं 375 बास होदों आरो लाबोनो थाखाय गनायथि होबाय। आसामनि देहा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सुलुङाव खेंफोरथिनाय बादिब्ला लाबोनो गोनां सुबुंफोरनि गेजेराव दङ फरायसा, बेरामि आरो गुबुन गुबुन खामानि मावग्रा। बिसोरखौ लाबोनानै क्वारेन्टाइनआव दोननाय जागोन आरो बेरामिफोरखौ आलादायै दोननाय जागोन होननानै मिथिहोदों। बबेखानि बायजो रायजोनिफ्राय आसामाव रोजा रोजा सुबुं फैफिननायखौ क्वारेन्टाइन खालामनो सरू सजायाव जायगा थोआब्ला नेहरू स्टेडियामखौबो क्वारेन्टाइन सेन्टार खालामगोन होनना बुंदों मन्त्रि शर्माया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।